मासे फिल्डआव फिसा नुयो बेबो देन्जार मासेयाव आदाखि नैबे गिदिरसिना सेरसेया फिसा बैयो 3 फुवा जागोन फिल्डआव फिसा नुयो 6था नैबे 3 फुवा बेयो 3 फुवा नैबे 3 फुवा 9था बे आंगिना 3 फुवा 10था जाखाबाय 11था 12था 12 जाखाबाय नै 13था बेयो सेरसे 13था सेरसे बैयो 3 फुवा 14था जाखाबाय 14था दंबावोसो 14था 15था 16था 17था gila 17था 17था जाबायलै आयु बुरजा खुसिया रावबो दा लुगैलै जानो फेसबुकआव नायखांनानै मोजां मोनदोंबा एसे थुखोदाव हरलाबायदोब्रा गाइसमोन फल'फोर बानायलाबायना होदो शेयारफोर खालाय दामलाबायना होलाबायदो नैबेनि गिदिरसिन बरिया गिदिरखालै माहि Malah dia lalu ni benar. Malah dia sih. Ini semua ni. Tarik kita kena orang ni. Aduh, lah, tapi tu kemudian makin tu.